हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायबाय। जों दा नलबारि बिशाल मार्केटाव थांनो ओंखारदों शपिं खालामनो। जायखिजाया बिशाल मार्केटावनो आं शपिं खालामनो मोजां मोनो, नाथाय जोंनि खाथियाव शपिं मल गैया, नलबारियावसो दङ। नलबारिया जोंहानि न'निफ्राय एसे गोजान जायो। नलबारि बिशाल मार्केटाव थांगोन आं फार्स्ट टाइम। नलबारि बिशाल मार्केटनिफ्राय मिक्सार मेचिन लोगोसेनो किचेननि माल लाबोनो सानदों। नलबारि बिशाल मार्केटाव मा मा ओंखारो एसे दिन्थिलांनो नाजागोन आं। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। जों दा थांनो ओंखारबायानो। थांगासिनो दं नलबारिसिम लोगोफोर। फिसालाया उन्दुलायबाय आंना। बिना खालि उन्दुनायल' मायावबा थांबाथाय। जों सफैबाय, नै थांनोसै जोङो। एसे गरम बोथोराबो। नायदो लोगोफोर बिशाल मार्केटखौ। बिशाल मार्केट सिङाव हाबबाय लोगोफोर। सिङाव हाबनानै नुबाय ग्राउन्ड फ्ल'राव लेडिसफोरनि ड्रेस, सेन्डेल, बेग मोननाय जायो। दा आङो एसे दिन्थिलांनो नाजानि। दा जों फार्स्ट फ्ल'राव उथिबाय। बेवहाय उन्दैफोरनि गाननाय जोमनाय ड्रेस मोननाय जायो, लोगोसेनो गेलेग्रा मुवाफोरबो मोननाय जायो। नै लोगोफोर अफार होनाय दङ। गांनै लायोब्लाथाय 300 रां डिसकाउन्ट मोनो। नैथिंजाय हिनजावसा गथ'फोरनि थाखाय मोजां मोजां फ्रक गस्ला दङ आरो प्राइसफोराबो लिरना होखानाय दङ। दा जों बिथिंजाय फैलायबाय। बिथिंजाय दङ गथ'फोरनि गेलेग्रा मुवा बेसाद। जि मोजां मोजांखा फुथ्लाफोरा लोगोफोर। लानोसो लुगैजोब्बाय आङो। Gigi दा जोङो 3थि फ्ल'राव फैबाय। बेवहाय बयसफोरनि ड्रेस मोननाय जायो।
मोजांथार काप प्लेटफोरा नायलांदो नै मोजां दंलै किटचेननि मालफोरा नै बेखौनो लानोसै लोगोफोर नै मिक्सार मेसिनखौ लाबाय बाजाज कम्पानिनिखौनो मोजां ना गाज्रि चेक खालामना नायनो नागिरदों नि वारेन्टि कार्ड दङ गाज्रि जायोबाथाय रिपेयारिं खालामफिननो हायो